खुलुमबाय बयखौबो आंनि दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना आंनि गोदान भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड जादोंबा नायलांबाय थाब्लानो जाबाय। जों दायो बग्रिबारि मेलायाव बेरायनो थांगासिनो दङ। जों दा अट' सायाव दङ, गाखोनानै थांगासिनो दं। लामायाव दङ जोङो। दसे समनि उनाव जों मोनहैसिगोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थाबानो जाबाय। आरो जाय बिथांमोना आंनि बे फेसबुक पेजआव गोदानै नायदोंब्ला बिथांमोना फल' खालामना लाब्लानो जाबाय। नोंथांमोननिसिम आं बेबायदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थागोन। नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना। मोनफैबाय। लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। नोंथांमोना मा दं देखायलांगोन आं लासै लासै फारि फारि। माने दा सान्दुं गोसा नालाय मानसिया बिराद खम। दा बेलासि मानसि जानो हागौ। जों सानावनो फैबाय नालाय मानसि बारा जानाय नङा खोमा दिनै सनिबारबो बाराया खम जानो हागौ। नोंथांमोना थेवबो नायलांबाय थाबानो जाबाय। मा दं दखानफोरा, मा गला बानायदों, मा जाग्रा बानायदों बेफोरखौ देखायलांगोन। बेयावनो नुलांजोबगोन। बारा गुवार नंखाया, जायगायाबो फिसासो।
দর্শক বন্ধু আসুন আসুন দেখুন উপভোগ করুন একই শুরু হয়ে যাচ্ছে চালু হয়ে যাচ্ছে আরম্ভ হয়ে যাচ্ছে আমাদের শো চালু হয়ে গেল শুরু হয়ে গেল